अन्नायावनो बुहुमखौ नुबाय आं नोंनि अन्नायावनो आंनि जोनोम नोंनि अन्नायावनो बुहुमखौ नुबाय आं नोंनि अन्नायावनो आंनि जोनोम थाबाय था नोङो आंनि साखाथियाव अराय जिउ अराय सम आंजों लोगोआव थाबाय था नोङो आंनि साखाथियाव अराय जिउ अराय सम आंजों लोगोआव नोङो आंनि सैथो लोगो नों राहानिगिरि अनसायगिरि नखर बेंगिरि नोङो आंनि सैथो लोगो नों राहानिगिरि अनसायगिरि नखर बेंगिरि आयै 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 आंनि अनसुलि आयै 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 आंनि अनसुलि आयै आब' बिसोरनाव बिबाय नाङा र' आं मा हायो नोंनो नैबेखौ ला आरो दिनैनिफ्राय बिबाय नांला बे फैसाजोंनो जि हायो माबा मोनसे मावनानै जादो जागोन दे बाबु बिसोरो नांबावोसो मोनबा सुवार माहाजोनफोरनो साला बिनि धोनखौ एन्जर बायदि खावगोनांगौ फेदेरबाय फोरोंबाय आलो आलो अनसि अनसि दसेबा गाबनाय दसेबा मिनिनाय आंखौ लाना सिमां सुजुबाय फेदेरबाय फोरोंबाय आलो आलो अनसि अनसि दसेबा गाबनाय दसेबा मिनिनाय आंखौ लाना सिमां सुजुबाय रोखा राखा खालामना हंख्ला गावनि आद्रा जिउजों दावहा नांना रोखा राखा खालामना हंख्ला गावनि आद्रा जिउजों दावहा नांना आयै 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 आंनि अनसुलि आयै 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 आंनि अनसुलि आयै लुबैनायखौ आं जेब्ला मोनगोन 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 लुबैनायखौ आं जेब्ला
pasaway nyo, ayan! 타카! 뭐 타카래? 의사한테 주자마자 하루 마사지 놀래. 막 하면 이제 그냥 문제 자나 그러면. 나 스프레이 혼자 안 나간 거. 하? Halangan apa ini dia? Tajim Babu, Jauh Seng, makan jadi yuk. Nungi tu dah do, Tajim Biu karapun sebut. Alah, mohon maaf. Masa dah? Masa ke? Ayan, masakan! Ang itanong pasaway nyo, ayan! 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 Isong kalaway! Sadai masai. On